बेसेबांसिम थाबै सफैदों आरो जेनाखि बेसेबांसिम रायजो राजानि जेनाखि रिफिफोरखौ फसंथ खालामनाय बे बारायनो थागोन दिनै नैबे जोंनि बामोनगाव गथ'फोर प्राइमारियावबो दिनै जेनाखि सापर्टारफोर बिथांमोना जोंखौ बरायदों बे प्राइमारिनि मानसिफ्रा ओंखारबोनानै दिनै आंखौ बरायदों आरो देरहानायनि मोनसे थांखिखौ जों आसा खालामदों जोंनि बे हम प्राइमारियाव मेक्सिमाम भट लानानै आं देरहागोन बेखौ आं मिजिंथिदों। नमिनेसनाव प्रिपारेसनाथ' जाबाय रायजो राजा जेसेबांखि जोङो लांनो हायो बेखिनिखौ जोङो नाजादों आरो रायजो राजाफ्रा बयबो थांनानै मदद खालामगोन होननानै दिनै बुंदों। ओरैनो नमिनेसनाव थांनायनि बाथ्राथ' 16-17,000 ओंखारगोन होननानै दिनै रायजो राजा बुंदों। सिचुवेसन कन्डिसनखौ नायनानै रायजो राजाखौ लानानै जोङो ज' ज'यै जोङो नमिनेसन होगोन। देरहानायनि सावगारियाथ' एकदम क्लियार बेवहाय जेबो डाउट गैया आरो गोसोम जोमै गैया जेबो अखा हानायनि आरो जेबो परिबेस गैया एकदम क्लियार आरो बेवहाय देरहागोना 100% रोखा दिनैनि दिनावबो नोंथांमोना नुबाय आरो उनावबो जेनोखि जोङो मास गेदारिं जागोन रायजो राजा खालामनानै बेखौ बेवहाय खुनु बादा गैया। बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों दाख्लै खोनादों दा बिथांनि जेनोखि जिबन माने हिस्ट्रि बेखौ सिन्था खालामनानै नायोब्ला बिथाङाबो सानसे समाव जेनोखि जोंनि मानगोनां मन्त्रि इउटि ब्रह्मनि दैदेननाय BPPF रबिरामनि दैदेननाय बे समाव बिथाङा बेहाय थांनाय मानसिसो ओमफ्राय बिनि उनावहाय BPPFआव फैफिननाय मानसिसो जारिमिनखौ बोखांनो हायोब्ला गावहानो जेनोखि दागा दंखायो बेखौ बांद्राय बुङाब्लाबो रायजो राजा मिथिगौ। दा बेनिखायनो जों बिथांखौ जों बुंदों जे बिथाङाबो एखे जे सिखावा सिखावनि गुनखौ नुयो होननायफोरबायदिसो खिन्थु जोंनि उद्देश्यआ बे नङा आंनि उद्देश्यआ बे नङा रायजो राजाखौ आं सिबिनो फैदों सान्थि फैबाय आरो आङो सासे सायख'खारि जोंहा गोबां दायित्व दं आरो जोङो खौसेथि माने मा जों सायख'खारि खौसेथि थानानै गासै जोंनि बड'लेण्डनि जेनाखि जोंनि बिटिआरनि इमप्लिमेन्टखौ जाफुंहोनायनि आरो रायजो राजाखौ जोंहा खांनांगौ आरो नायलांनांगौनि खोथा थाबाय संघर्ष आरो निर्माण जोंनि बिटिआरनि चिफ सारा बुंबाय थायो जेब्लायबो बेखिनि आगानजों जों आवगायलांनानै दङ। बेखौथ' बयबो बुंदों बिथाङा बुंबाय थादों सेन्देलनि मालाखौसो बरायबाय थादों नामा बेखौसो नुदों बिथाङा दा गावनो बुंनाय बाथ्रा बियो दा 4th पजिशन होननानै बुङोब्ला बबे 4th पजिशनखौ बुंदों दा बिथाङासो बुंदों रिजाल्टखौ 4th पजिशनाव थाहैनांगौ ना 6th पजिशनाव थाहैनांगौ ना बबेबा समस्थियाव केन्डिडेटआनो उइड्र'सो खालामना लागोन नामा बेबायदिखौसो नुदों कारन रायजो राजा दिनै जि जायगायावहाय BPFआ हाबदों बेवहाय दिनै रावबो गुस्लायाखै आरो BPF हाबनायनि परिबेसखौनो होआखै मानोना जोंनि बे ओनसोलाव गासै जनगोष्ठियानो जोंजों दङ आरो खौसेथि सान्थिखौ मोजां मोननानै दिनै ओंखारबोदों बेबायदि परिबेसखौ मोननानै दिनै आरो BPFआव बेबायदि उनथिं रावबो लेवरा फेरटेंनाय होनना बुङोना रावबो ओरै फेरटेंनानै थांनाय नङा दा बे सिगांथिंसो थांगोन थारमाने।